लकेसनाथ' एकदमबारे मोजांथार। रायपुर पुलिस लाइन, रायपुर छत्तीसगढ़ रायपुर पुलिस लाइन होननानै बुङो बे जायगाखौ। सोरगिदिं देखायनोसै खनसे। एक्सुवेलि आं एसां भिडिअ बानाया, ओंखायनो आंनि भइसआबो मोजां जाया, ओमफ्राय आं बारा बुंनोबो रोङा। जास्ट आङो माने हेल्प खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। स' भिडिअ बानायनायनि मकसदा जाहैबाय जानक आरो जोंसारा दाखालि गाज्रि एक्सिडेन्ट जाना थांबाय, डक्टर जानाया। थ' बिनि जेरैनो आं भिडिअ खालामगोन दिनै। जों डिफेन्स पार्टिया बिनि माने मोननैसो थांनाय बायदि एसे डनेट खालामदो। जाय जेसेबां हायो, सोरबा 200, सोरबा 200, सोरबा 500, सोरबा 1000 बिदिनो माने डनेट खालामदों आरो एसे एसे हरलानानै सासेनि एकाउन्टाव जमा खालामनानै जों माने हरनाय जादों दिनै। सानैनि एकाउन्टावबो सोनानै एबा न'खर मोननैनि एकाउन्टावबो सोना हरनाय जाबाय। स' जाय जाय डिफेन्सआव मावो माने थाइसे थाइनै जमा खालामनानै हरनाय जादों आरो जों रायजोफोरजोंथ' जों थांनानै हेफाजाब हैनो हाला नालाय, ओंखायनो जों फाइनान्सियेलाव जाखिनि हायो माने एसे एनै हेल्प होलांबाय थागोन होननानै जों माने बे हाबाफारिखौ लानाय जादों। माने आं बेखौनो बुंनो सानदों। आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन, बेनिफ्राय स्क्रिनावबो होनानै होगोन आं बेयाव। स' नोंथांमोना सोरबाफोर गोसो गुदुं जानानै जुदि एकाउन्टाव सोना हरनो गोसोबा सोना हरजागोन। एकाउन्टखौ होनो न'खरनि मानसिया थिनाखै, आं गोसो जानानै होदों। नोंथांमोना गाज्रि साननो नाङा, आं गोसो जानानैसो होदों। न'खरनि मानसिफ्रा आंखौ थिनाखै जे इउटुबाव आंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनानै सोरबाफोर डनेट हरगोन खोमा होननानै न'खरनि मानसिया आंखौ थिनाखै। आं गोसो जानानै होदों, जाहाथे थाइसे थाइनै सोरबाफोर हरनो जेनेबा लासिं सिंबो सोरबा सानोना, जेनेबा थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखाखौलाय मा हरनो होननानै। दा बिथांमोनाबो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखाखौ हरनो हागोन आरो। नोंथांमोनखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों, साबसक्राइब खालामाबाबो जाहाथे बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामो, बयनियावबो सहैयो बर' फिसानाव। नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय जाबाय, जाहाथे बयबो थाइसे थाइनै हरनो होननानै सानना दंमोन, बिथांमोनाबो जाहाथे हरनो हायो बे भिडिअनि गेजेरजों। खनसे फिन बुंफिनबाय आं, डिसक्रिपसनाव मोजां सिनायाखैबा स्क्रिनाव, थ' डिसक्रिपसनावबो मोजाङै मोजां लिरनानै होखादों आङो सानैनिखौबो, जनकनि आरो जोंसारनिखौबो। स' बेनिखायनो हाजासे शेयार खालाम भिडिअखौ। सोरबाफोर थाइसे थाइनै हरनो हायाखैबा जाहाथे हरथोंसै। बाय, जय हिन्द, वन्दे मातरम।